जों खोनादोंना मोनसे गामियाव गोथार बाइबेलखौ अराव सावनायनि सोमोन्दै। नाथाय बे गोथार बाइबेलानो मोनसे समाव बिसोरनि जिउफोरखौ सोलायदोंमोन। बेयो मोनसे थार जाथाय। बेयाव नंगौखौ खोमोरनो एबा फोजोबनो थाखाय सानदोंमोन, नाथाय बियो जोबनायाव बियो स्राङावसो महर नुजाबाय। मोजाङै खोनासंदो। राजस्थाननि मोनसे गामि, जाय गामिनि मुङा नलपारा, बेयाव बाइबेलखौ सावनाय जादोंमोन। बे गामियाव गावसोरनि धोरोमनि अनगायै गुबुन धोरोमखौ बिसोरो सिबियामोन आरो बिसोर गुबुन धोरोमखौ खोनासङोब्ला पाप होननानै बिसोर साननायमोन। नाथाय बिनि मानसिफ्रानो बेबायदिनो सानसे समाव माबायदि सोलायदोंमोन, फै जों खोनासंबावनो। नाथाय बे गामियाव अखाफोर दानसे सिगां जन आरो बिनि बिमाया आरो गावनि गथ' सानैखौ लानानै बिसोर थाफैदोंमोन। बिसोर सासे मोजां खृष्टान न'खरनि सुबुंमोन। नाथाय माब्लाबा बिसोर मालायनि धोरोमखौ गाज्रि बुङामोन आरो गाज्रि सावरायामोन। बिसोर सानफ्रोमबो आरो देवबार खनफ्रोमबो गावसोरनि न'आवनो आर'ज खालामोमोन, बाइबेल फरायो, गावनि गथ'फोरखौ मोजां गियान होयोमोन। नाथाय सानसेखालि सानैसो मानसिफ्रा नुबायदि बिनि न'आव गोथार बाइबेल दं। नुनानै बिसोर जोबोद रागा जोंबाय आरो बुंबाय, बिसोरो जोंनि देबि एबा इसोरखौ लैजो खालामबाय। गामियाव पन्सायत लेंहरबाय आरो बिसोर सावरायबाय, बे बाइबेलखौ गामिनि लामा गेजेराव सावनाय जागोन। जन आरो मायाया जोबोद दुखु मोनबाय। बिसोरखौ मोजाङै बाजायनो आरो बुजायनो थाखाय हास्थायबाय। नाथाय रावबो खोनासङाखिसै आरो खोनासंनोबो गोसो गैयै जाबाय। मानोना बिसोर बाइबेलखौ लामा गेजेराव दोनबाय आरो मानसिफ्राबो बे समाव जमा जाबाय। जेब्ला अर सावग्रा मानसिया बाइबेलखौ सावनो आखाइ होयो, अब्ला बार गोसा बारनो हमो आरो हरखाब अखायाबो हानो हमबाय। नाथाय बे समाव बोथोरा जोबोर मोजांमोन। अखा हाथावथाव बे सम नङामोन। अराबो दान्दिसे उनाव गोमोरबाय। गासैबो नायग्राफ्रा सोमोनांबाय आरो सानबाय, बोरै अखा हाखो? एफा मोजां बोथोरावनो बेबायदि सोमोनांथावखौ नुनानै माखासे मानसिफ्रा बुंबाय, बे मोनसे इसोरनि सोमोनांथाव। बे इसोरनि मोनसे आखाइ दं। नाथाय माखासे मानसिफ्रा बिसोर फोथायनो हायाखै। बाइबेलखौ बिसोर गाबोन सावफिननाय जासिगोन होननानै थांखि लाबाय। जन आरो न'खरैनो बिसोर हरसे थाला इसोरखौ आर'ज खालामबाय, फोरबो जिसुनाव आर'ज खालामबाय। आर'ज खालामनानै जना बुंबाय, हे प्रभु, बे नोंनिसो गोथार बिजाब, बेखौ नोंनो बासायनांगोन। अखानायै फुं जाबाय आरो बेनो जामारबाय। बाइबेलखौ आरोबाव सावफिनबाय। बाइबेलनि सायाव थानाय खबार बेल' खालामनाय जाबाय। नाथाय बै सिङाव थानाय पेजआ आसुगुर गावगासिबो फेलेजोबो जेबो आद्रि जायाखिसै आरो अरा खामाखिसै। दान्दिसे उनाव आरो अरा गोमोरफिनबाय। बेफोरखौ नुनानै मानसिफ्रा सानबावबाय, बे लेखाया ओरैनो मोनसे लेखाल' नङा। गामिनिनो सासे बोराय हरिराम, जाय सानफ्रोमबो फुजा खालामग्रामोन, बियो बुंबाय, आंनि जिबनाव गोबांथार सोमोनांथाव एबा मिराकेल नुबोबाय, नाथाय बे मोनसे आलादाथार, बिदि आं माब्लाबाबो जिउआव नुफेराखै। माबा मोनसे बोलो दं बे बिजाबनि सायाव, जाय बे बिजाबखौ सावबाबो खामा, आद्रि खालामनो हाया। नाथाय गामिनि गोबां मानसिफ्रा फोथायाखैमोन आरो मानियाखैमोन। बिसोरो बुंबाय, जोङो बेखौ आरो खनसे सावबावना नायबावगोन। बे समावनो सासे सेंग्रा उज्जैन मुंनि, बे गामिनिनो, जाय 17 बोसोर बैसोनिल', बियो बेफोर गासै जाथायफोरखौ सिरियै नायबाय थादोंमोन। अर्जुना सासे दुथां गोसोनि, नांलायग्रा, उल्था फाल्था बुंग्रा सासे गथ'मोन। नाथाय बे दिनाव बियो एसे बोरैबा बिनि जिउआ महर गुबुन नुजादों। बे लेखाखौ
बियो मिथिनो लुबैदों आरो बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैनानै आरो बि सानबाय मा लिरनाय दं बे लेखा सिङाव बियो मानि थाखाय अराबो खामा बेखौ साननायजों बियो सिरि सिरि सिखाव बादि जननि न'आव बियो थांबाय आरो दर बुहैबाय। ज'ना दरजा खेवबाय आरो अर्जुनखौ नुनानै बुंबाय नों बेयाव मा खालामनो फैदों? अर्जुना बुंबाय आङो नांलायनो बुज्लायनो नोंथांजों फैयाखै सैथोखौ मिथिनोसो आं लुबैनानै फैदों। बे लेखाया मा लेखा अरावबो खामा। ज'ना मिनिस्लु मिनिना बुंबाय बियो बाइबेलसो इसोरनि गोथां राव। बियो लेखाल' नङा बियो जोंनि जिउखौ सोलायहोग्रा मोनसे गोथां राव। अर्जुना सिङाव थांबाय आरो ज'नाबो अर्जुननो बाइबेलखौ फरायना खिन्थाबाय। खोमसियाव थानाय सुबुंफ्रा मोनसे गेदेर स्रांखौ नुनो मोनसिगोन। माथाइनि 4:16 बियो फरायथिना खोन्थाबाय। अर्जुननि गोसोआव एसे बोरैबा जानो हमबाय आरो बियो मोनथिनो लुबैबावबाय। बेजों लोगोसे बिनि गोसोआव सान्थि मोननाय मोनदों। जे बोसोनखौ खोनानानै अर्जुना गावखौनो हमनो हाया गावखौनो बबाव दं गावखौनो साननो हायाखिसै। अर्जुना बुंबाय आं बे बाइबेलखौ फरायनो हागोन ना? अब्ला ज'ना बे खामानिनि थाखाय बिनि बिनाय हाबाफारिनि थाखाय बे खामनाय बाइबेलखौ दिहुननानै हरबाय। अर्जुना गिबि खेब बे बाइबेलखौ फरायदोंमोन आरो बे मोनायाव नाथाय बियो उन्दुनो हायाखिसै। फुङाव जेब्ला अर्जुना सिखारो आरो बिनि बिमाया सिखारनानै गावनि फिसाला अर्जुनखौ नुयो अब्ला नुयो बियो फुङाव जेब्ला बियो गावनि फिसाखौ नुबाय अर्जुना हरसे उन्दुआखै आरो बिनि आखायाव मोनसे बिजाब दं जाय बिजाबा खृष्टानफोरनि बिजाब गोथार बाइबेल। आरो बिनि बिमाया बिनि मेगनखौ नुनो मोनबाय। बे हरसे थाला उन्दुआ मेगना गोजा गोजा आरो बिनि महरा गुबुन जालांबाय। बिमाया नाथाय बे समाव रागा जोंनानै सोंबाय मा बिजाब बेलाय बबेनिफ्राय लाबोखो नों बे खृष्टानफोरनि बिजाबखौ? अर्जुना लासैनो बुंबाय आयै बियो मोनसे लेखाल' नङा बियो थांना थानायनि मोनसे गोथार लामा दिन्थिग्रा लेखासो। बिमाया सोमोनांबाय। गावनि फिसाज्लाखौ गुरै रायलायनाय खोनाफेराखैमोन। ओइदिनखालि खोनानानै बे गावखौनो हमनो हायाखिसै। गावनि फिसाज्ला अर्जुना गुरै रावजों गावजों रायलायनाय फिन होनायखौ लासैनो गामिनि मानसिफ्रा मिथिजोबफिनबाय। अर्जुना हरसे जन मोननाव न'आव थांदों आरो बियो बे बिजाबखौ फरायदों। गामियाव पन्साय लेंहरबाय आरो गामिनि दैदेनगिरि बियो नुनानै जोबोद रागा जोंबाय आरो बियो बुंबाय नों बे बाइबेलखौ फरायदों होननाया सैथोना? अर्जुना गियालासेनो बुंबाय औ आं बे बाइबेलखौ फरायदों आरो आं जेबो लाजिनायबो मोनाखै। आं बे बाइबेलखौ फरायनानै सान्थि मोनदों जेखौ आं जेरावबो सान्थिखौ मोनफेराखैमोन। दैदेनगिरिया सोंबाय नों गावनि धोरोमखौनो गारसिगोन नामा? अर्जुना बुंबाय आं धोरोमखौ गारा अदेबानि नंगौखौ आरो सैथोखौ लानो आं नागिरदों। नों बाइबेलखौ फरायफेरदों ना? अर्जुनाबो फिन सोंबाय फरायाखैब्ला नों फरायनानै नाय आरो बुं बेहाय मा गोथार मा बाथ्रा आरो बबे सैथोआ लिरनानै दं अब्ला नों मिथिनो मोनगोन। अर्जुननि बाथ्राखौ खोनानानै मानसिफ्रा साननो हमबाय माथो दं बे लेखा सिङाव जेखौ अर्जुना फरायनानै बिनि गोसोआ सोलायबाय। लेखाखौ अराव सावबाबो जाय बे बिजाबा खामनो रोङा। थारैनो गामिनि मानसिफ्रा नुनानै
बाहागो मोननै जालांबाय। मोनसे गिनानै थाबाय आरो माखासे दोलोफ्रा मोनथिनो लुबैनानै थाबाय। नाथाय दैदेनगिरि रघुबर सिंहआ सिं रागा जानानै दङमोन। बिनि फिसाज्ला 19 बोसोरनि बिबेकआबो सिरि गसंनानै बियो नायबाय थादोंमोन आरो खोनासंबाय थादोंमोन। बिबेकआ गोजान टाउनाव थानानै बियो फरायोमोन। नाथाय बे समाव बियो गावनि न'आव फैदोंमोन आरो बे गामियाव जानाय जाथायाव बेबो दङमोन। बे गावनि जिउआव गोबां बिजाबफोर फरायदोंमोन। नाथाय बाइबेलनि सोमोन्दै बियो फिल्मफ्राव आरो निउसफ्रावल' बे खोनादोंमोन। बे मोनायावनो जेब्ला गासैबो उन्दुलांजोब्बाय अब्ला बिबेकआबो अर्जुननि न'आव थांबाय आरो अर्जुनखौ बुंबाय, आंनोबो दिन्थि बे बिजाबा माबायदि बिजाब बेलाय? अर्जुना बाइबेलखौ बेनो होबाय। बिबेकआबो सोंबाय, नों गिया नामा गामिनि मानसिफ्रा नोंखौ होखारगोन? बेखौ साननानै नों गिया नामा? अर्जुना बुंबाय, सिगां गियोमोन, नाथाय दा आङो गिलिया। बिबेकआ बाइबेलखौ लानानै गावनि रुमाव थांबाय आरो मोनसे पेज दिहुननानै फरायबाय। सोरगो आरो हाया गोमोरगोन, नाथाय आंनि बाथ्राया माब्लाबाबो गोमोरथारनाय नङा। गोथार माथाइनि 14 बालामनि 35 सिरि। बिबेकआ जेब्ला बाइबेलखौ बिबाय, आं सिरि लाखोमानानै फरायगोन। अर्जुना होनबाय, सानसे सम फैगोन नों बेखौ लाखोमानाय नङा आरो लाखोमानो गोसो जानाय नङा, नाथाय गुबुनफोरनोबो नों बे इसोरनि बोसोनखौ राननो सानगोन। बिबेकआ बाइबेलखौ फरायबाय थाबाय आरो बिनि गोसोआव एसे सोलायनो हमबाय। नाथाय बियो दायो बेखौ मानसिफोरनो बयनिबो सिगाङावनो दिन्थिनो हाथ'वाखै। इसोरनि रावफोरा गामिनि गुबुन मानसिफोरनि गोसोआवबो सफैनो हमबाय। अर्जुना आरो बिबेकआ मोनसे गियान दिहुननानै गामिनि गथ'फोरखौ बिसोरो फोरोंनो हमबाय। बिसोरो गथ'फोरखौ मोजाङैनो अननायजों, मोजां मोननायजों आरो बिसोरखौ मान होनो फोरोंबाय। गामिनि बिमा बिफाफ्राबो जाय गावनि गथ'फोरखौ थिनहरबायमोन आरो बिसोर थिनहरनानै बे गियानखौ, अननाय, मोजां मोननाय, मान होनायखौ बिसोर गथ'फ्राबो सोलोंनो हमबाय। बिसोरबो नुनो मोनबाय गावसोरनि गथ'फोरा मोजां गियानि जाबोगासिनो दं होनना। सानसेखालि सासे हिन्जाव सिमा मुंनि, जाय गावनि हौवाजों सान हर नासयजानाय, बुग्लिजानायजों बे सहायनाङोमोन, बे गावनि फिसाजोनिफ्राय मोनसे बेसेन गोनां खोथा खोनानानै बिनि गोसोआबो सोलायनो हमबाय। फिसाजोआ बुंदोंमोन, आयै, जाय नोंखौ मोजां मोना एबा अना बे फोरबो जिसुखौ एबा इसोरखौ मिन्थिया। मानोना फोरबो जिसुआनो अननाय। सिमाया बागदावखांबाय। बिदि खोथा मालाबाबो खोनाफेराखैमोन। बे बाथ्राया बिनि बिखायाव नांबाय। बे दिनावनो साथामसो हिन्जावफ्राबो एबा साथामसो बिमाया ज' लोगो लानानै बिनि न'आव जमा जानो हमबाय आरो सावरायनो हमबाय। नोंसोरनि गथ'फोरखौबो सोलायनाय नुदों दाबि? औ, जोंनि गथ'फ्राबो मोजां सोलायबाय। औ, आंनि फिसाजोआबो सोलायबाय। गावबागाव गावनि गथ'फोरखौ बिसोरो सोलायनायफोरखौ साफा फिननो हमबाय। मानोना बियो जेबो थगायलिया, गाज्रि बुंलिया। इसोर एबा इसोरजों लोगोसेल' बिसोरो थानो हमबाय। जोंनि मावनायफोरखौ, मानोना आंनि गथ'आ बुंदों, आयै, इसोरा सैथो आरो नंगौ, आं मालाबाबो थगायला। मानोना जिसुआ एबा इसोरा जोंनि गासै मावनायफोरखौ
बे नुजोबो। बेनिखायनो आङो आदा अर्जुन आरो बिबेकनि बाथ्राखौ बे बिजाबनिफ्राय खोनानानै आंबो सोरखौबा थगायनो गोसो गैलिया। सिमाया थांनानै अर्जुनखौ सोंबाय, बाबु जोंबो फरायनो हागोन ना बे गोथार बाइबेलखौ? अर्जुना मिनिनानै बुंबाय, बाइबेला मोनसे धोरोमनि थाखायल' नङा, बियो गासैनिबो थाखाय। नोंसोरो जुदि नांगौब्ला आं फरायनानै खोन्थागोन। सानसे गोथार देवबाराव ज' हिन्जावफोर आरो अर्जुन जमा जानानै जोङो इसोरखौ खुलुमगोन। आरो बे समाव बियो बुंबाय, अ मेंनाय आरो बिबान गेलेबानायफोर, नोंसोर आंनियाव फैदो, आं नोंसोरखौ जिरायनो होगोन। माथाइनि 10:27। बे बोसोनखौ खोनानानै सिमानि मेगननिफ्राय मोदै गनो हमबाय। एफा बोसोर जाबाय आं दुखुखौ सहायनानै जिउ दाबोदोंमोन, नाथाय दिनैसिमबो रावबो बुङाखै आंखौ अन, आंनियाव फै, आं गोजोननाय होगोन। बेबादि बोसोन आं मालाबाबो खोनाफेराखै। थारैनो बियो इसोर। अर्जुनाबो बुंबाय, औ मादै, बेनो इसोर प्रभु जिसुआ, जाय अरावबो गावनि गोथार बिजाबखौ खामहोआखै। रघुबर सिंहआ मोजां मोनाखिसै, मानोना अर्जुन आरो ज'ना इसोरनि राव गामियाव फोसावबाय थादोंमोन। बे बाथ्राखौ खोनानानै बियो पन्सायतखौ लिंहरफिनबाय आरो बे पन्सायतखौ बुंबाय, सम थानायावनो बेफोरखौ नायाब्ला बिसोर गामिखौ फोजोबस्रांसिगोन। नाथाय बियो सानाखैमोनदि बे गामिनि मानसिफ्रा, गथ'फ्रा मोजां जानायखौ आरो गावनि फिसायाबो गावनि न'निफ्रायनो मोजां गथ' जानायखौ बे मालाबाबो सानहराखैमोन। सानसे जेब्ला रघुबर सिंहआ न'आव फैफिनो, अब्ला बियो नुयोदि बिनि फिसाज्ला बिबेकआ रुमाव माबा मोनसे फरायगासिनो दं। बे कभार खालामनाय बाइबेलखौ बियो नुनो मोनो आरो बियो रागाजों बुंबाय, नोंबो बिसोरनि बादि बिसोरनि बुंनाय राव गासैखौबो रोंलाजोब्बाय नामा? आरो बिसोरजोंनो गोग्लैफाबाय नामा? बिबेकआ गुरै जानानै बुंबाय, आफा, नों बाइबेल फरायफेरबाय ना? जुदि फरायाखैब्ला आरो जेब्ला नों फरायनाय मोनब्ला मोनथिगौमोन बे बिजाबा मालायखौ गाज्रि खालामा, नाथाय मोजांसो खालामो। अननाय आरो मान होनाय गासैखौबो जों बे बिजाबाव मोनो। रघुबर सिंहआ रागाजों बुंबाय, नों आंनि फिसा नङा, आंनि खोथाखौ नों मानिलिया, आं बे गामिनि दैदेनगिरि। बिबेकआ दुखुजों मेगनाव मोदै गबाय आरो बुंबाय, दैदेनगिरि जानाया आलादा आरो सैथोखौ लानाया आलादा आफा। नों नुवाखैमोन नामा माब्रै गामिनि मानसिफ्रा आरो हिन्जावफोरा बेबायदि गुरै गोसो जाखो? बेखौ नायनानै नोंबो सोलोंनांगोन आफा। अर्जुन, जन आरो बिसोर ज' जानानै सानसे समाव ज' जाफिनबाय आरो बेयाव गासैबो गोसो सिंनिफ्राय अननायजों बिसोर ज' जानानै इसोरखौ खुलुमनो थाखाय बे समाव ज' जादोंमोन। बिबेकनि बिमाया, जाय सिरियै थायोमोन, आरो बियो सिगाङाव फैनानै बुंबाय, बे लेखाखौ फरायनानै बिबेकआ सोलायबाय। दायो बियो रावखौबो रागा जोंलिया आरो रावखौबो, उन्दै गथ'फोरखौबो बियो गादियै बुंलिया आरो बेबायदिनो गावनि लोगोफोरखौ, उन्दैखौ जोबोर हेफाजाब होग्रा आरो बयखौबो बानजायग्रा जाबाय। आरो बियो मान होनाय आरो अननायजों
बिनि गोसोआ बुंफबबाय आरो बिनि गोसोआव मुगैनाय गैलिया। नों बिखौ लुबैया नामा? नोंनि फिसालाया सासे मोजां मानसि जाथों। दैदेनगिरिया बेखौ खोनानानै दसे सिरि जाबाय। बे थारैनो नुनो मोनदों बिनि गथ'खौ एसे सोलायनाय आरो बियो बुङो, जुदि नों बे लामाखौ लायोब्ला पन्चायतनि सिगाङाव आंखौ लाजिफोनांगोन नामा? बिबेबा खर' गंनानै बुंबाय, आं नोंनि मान लाखिगोन आफा आरो नोंखौ मालाबाबो आङो लाजिफोनाङा, नाथाय आं नंखायनि लामाजों आं थाबाया। रघुबर सिंहआ हरसे उन्दुनायाव सानबाय थादोंमोन, जुदि बे लेखाया अरावबो सावब्लाबो खामा आरो मानसिफोरनि गोसोखौबो बेबायदि सोलायहोयोब्ला, आंसो नंखाय लामाजों थाबायबाय नामा? आंनि थाबायनाय लामायासो नंखाय नामा? बे समावनो अर्जुन बेग आरो गामिनि माखासे सेंग्राफोरा ज' जायो आरो फैगौ देवबारनि थाखाय थांखि लानानै बिसोरो सावरायबाय थादोंमोन। जे बाथ्राया अरनिफ्राय जागायजेनदोंमोन बियो दा न' गासैयावबो गोसारहैजोब्बाय। गामिनि बारहावायाबो सोलायनो हमबाय। सिगाङाव जायफोरा अर्जुन आरो जननि खोथाफोरखौल' गोनांथि होननानै बिसोरो लायाखैमोन, नाथाय बिसोरो बिसोरनि बाथ्राखौ मिनियोसोमोन। बिसोरनो दायो बिसोरनि खोथाफोरखौ नुजानांबाय आरो बिसोरनि बै बुंनाय बाथ्रानो बैसोरनि गोसोआव नुजाथिफैबाय आरो खोनासंनो बिसोर गोसो जाबाय। गथ'फोर आरो बिमाफ्राबो दानिया रबिबाराव मोनसे फिसा न'आव ज' जानो हमबाय आरो बे दिनाव अर्जुन आरो बिबेकआ मोनसे गेदेर हाबाफारि खालामनो सानदोंमोन। गामिनि थाखाय मोनसे फ्रि सभा लानो थाखाय। बेयाव रावखौबो नारसिननाय गैया आरो बाइबेलनि बोसोनखौल' बे जायगायाव होनाय जागोन आरो आर'जल' खालामनाय जागोन। नाथाय बाथ्राया बेनो मोनदि बबे जायगायाव लानो? बे सभाखौ लानो थाखाय मोनसे मोजां जायगा एबा लांदां जायगा नांगोन। बे समावनो सिमामुनि आइजोआ गावनि लांदां थानाय जायगाखौ बे फोरमायो आरो बेयो बुङो, बाबु, बे जायगाया दिनै आं नोंसोरनो होयोब्ला, मानोना बे जायगाया 2 बोसोर बिदिनो लांदाङै दंमोन, बेखौ इसोरनि थाखाय होनाया जेबो नङा आरो बेनिफ्राय बांसिन गिदिर इसोरनि थाखाय आरो मा दंबावो? अर्जुना मेगनाव मोदै गयो, बे खुसिनि मोदै गयो। जाय सिमाया रंजा बाजायै गावनि लांदां 2 बिगा हाखौ बियो होदोंमोन। गामिनि हिन्जावफोराबो बयबो सोलायबाय आरो गामिनि समाजाबो बेबायदिनो लासै लासै सोलायनो हमबाय। बेनि उनाव बिसोरो जायगाखौ फोसाबबाय आरो जिगाब बोनो हमबाय आरो अर खामनाय बै गोथार बाइबेलखौ मान होनायजों गोथार बिन्दोआव दोनबाय। देवबार फुङाव मानसिफ्रा ज' जाफैबाय आरो अर्जुना सभाखौ जागायजेनबाय। बियो बुङो, जों बेयाव रावखौबो सोलायहोनो फैयाखै, जों गावनो सोलायखाबाय। जों बेयाव नोंखौ मिथिनो फैदों आरो फोरोंनोसो फैदों। जे बिजाबखौ जोङो सावदोंमोन, बे बिजाबानो जोंनि बिखाखौबो खामहोबाय, स्रां होबाय। बेयो माथाइनि 5:20 सिरिखौ फरायबाय। बेनि उनाव ज'ना गिटार दामनानै मेथाइ रोजाबबाय। गिबि बे गामियाव बेबायदि नुनो मोनफेराखैमोन, जेराव जेबो बिसोरो गिनाय गैला। थारैनो अननाय, निमाहा होनायनि बे बोसोनखौल' बिसोर खोनानो मोन्दों। सिमा मादैया सभानि जोबनायाव गसंनानै बुंबाय, आं आंनि जिउआव जोबोद दुखु सहायबोबाय आरो मोनबोबाय, नाथाय जेब्लानिफ्राय आं जिसुनि बोसोनखौ मोनबोबाय आरो फरायबाय, आंनि गासिबो जिउनि गारायफोरा सोखाजाजोब्बाय। बे बाथ्राखौ खोनानानै बेयाव थानाय हिन्जावफोरा खर' गंनानै गाबनो हमबाय।
सभानि जोबनायाव अर्जुना बुंबाय रावबो धोरोमखौ गारनो थोनाखै नाथाय बियो सैथो बियो गासैनि थाखायसो बाइबेला खामदों नाथाय बिनि सिंनि बिजाबा जेबो जायाखै आरो बिनि बाथ्राफोरा जोंनि सिङाव गोथाङैनो दङ गामियाव जानाय गिबि सभानि खोथाया गोसारजोब्बाय अखानायैनो मन्दिरनि पुजारी राम सेबकआबो बे मिथिहैबाय जानांगौ बेनो सोरबा खोन्थाबाय खोनादों गामियाव देवबार खनफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरज खालामो आरो ज' जायो बियो बाइबेल फरायनानै मानसिफोरनो बोसोन होयो बे मानसिफोरखौ मोनसे धोरोम सोलायनायनि लामा होननानैसो बियो साननो हमो आरो बे रागाजों बुङो बे मोनायावनो उन्दुनाय समाव बिनि सिमाङाव मोनसे जोंनाय अरनिफ्राय राव खोनानो बियो मोनो बे अरनिफ्राय बुङो सैथोखौ गिनाङा बेखौ ला बेखौ मिन्थिनो नाजा बियो मा जाय अरावबो खामनो रोङा राम सेबकआ फुङावनो सिखारनो आरो बियो सानो गोबां बोसोर जाबाय बे गोबां फुजा खालामबोबाय नाथाय बेबायदि सिमाङाव बेखौ साननो थाखाय बेबायदि रावबो बुङाखै आरो बे सानबाय थाबाय देवबाराव बियो गावनि धोथिखौ गानबाय आरो खाफालाव फोथा फुनबाय आरो अर्जुनखौ लोगो लानो बियो थांबाय गासैबो बेखौ नुनानै सोमोनांबाय अर्जुना एसे गिबाय आरो सानबाय दिनै माबा मोनसे गिदिर जाथाय जासिगोन सभाया जागायजेनबाय एबार अर्जुना जननि 14 बालामनि 10 सिरिखौ बियो फरायबाय बे समावनो राम सेबकआ आखाइ दिखांनानै सोंबाय जुदि बे सैथोब्ला जोंनि 1000 बोसोरनि सिबिनाय आरो देव देबीखौ फुजा होनाया गासैबो ओरैनो थांबाय सभायाव गासैबो सिरि जाबाय अर्जुना दसे सिरि थाबाय आरो बुंबाय नोंनि सोंनाया गिदिर बाथ्रा नाथाय बाइबेला बेखौ बुंबाय नों जा खालामदों बेखौनो मानि नाथाय बियो थार सैथोखौ मोनथिना लानाया बयनिबो थाखाय गोनांथार अर्जुना सिगाङाव फैनानै बुङो जों रावनिबो जेबो लायाखै रावनिबो जेखौबो जोङो सेख'वाखै नाथाय जा अननायजों जोङो बाइबेलनिफ्राय मोनदों बेखौसो जोङो नाजावदों आरो मानसिफोरनो जों राननानै होदों सिमा मादैया बुंबाय आं एफा देव देबीखौ फुजा खालामबोबाय नाथाय आंनि दुखुआ मालाबाबो जोबाखैमोन नाथाय जेब्ला आङो फोरबो जिसुनि बोसोनखौ खोनासंदों बेबायदि बोसोनखौ खोनानायनि उनाव जेरावनिफ्राय आंनि दुखुफ्रा दिनैनिफ्राय गोजान जादों अब्लानिफ्राय आंनि मेगननि मोदैयाबो रानगादों राम सेबकनि मेगनाबो मोदैजों बुंफबबाय आरो बियो सभाखौ फुरा कमप्लिट जाजासिम बियो थाफाबाय आरो जोबनायाव बियो गोजोननायजों आरो बियो बुंबाय आं दिनै गिबि खेब आङो नुजाफैदोंमोन आरो आङो बे जायगायाव फैनानै आंनि जिउआव मा मोनखो नाथाय दायो फरायनांगौ बादि आङो फरायबाय आं बे बाइबेलखौ बियो बुङो अर्जुन बाबु नों आंनो बे बाइबेलखौ हरनो हागोन नामा बेयाव थानाय गासैबो बेखौ नुनानै सिरि जाबाय जाय मानसिया मन्त्रजोंल' फरायनानैमोन बियो जिसुनि बोसोन फरायगोन दाबि एबा प्रेयाराव थानाय गासै मानसिफ्रा राम सेबकखौ नुनानै सोमोनांबाय दैदेनगिरि रघुबर सिंहआ बोरैबा मोनबाय बि सानबायदि गामिनि बिबाना बिनिफ्राय गैलिया बियो सानबाय जुदि उनाव गासैबो सोलायोब्ला गासैबो आंखौसो दाय फोनांसिगोन आरो आंनि दायनिगिरि होननानै बुंजासिगोन
गासैबो गामिखौ धोरोमनिफ्राय गोजान खालामजोब्बाय होननानै बेखौ गिनानै बियो पन्सायतखौ लिंहरबाय। गासैबो बेयाव जमा जाबाय। रघुबीर सिंह बे बुंबाय, गामिखौ गासिबो जोङो साननो नांगोन आरो ज' जानांसिगोन आरो बेयाव थानाय धोरोमनि बाथ्राफ्रा उल्थासो जाबाय माथो। सोरबा जोंखौ सोलायहोनो थाखायसो दिनै जोङो नुनो मोनबाय। बे समावनो अर्जुना गुरैयै जाना बुंबाय, जों रावनिबो जेबो लायाखै आरो जेबो ब्राबो जों खालामाखै। जों जास्ट बाइबेल फरायदों आरो जों जास्ट बेखौ राननानै होदों। बेनिफ्राय जों जेबो खालामाखै। बेनो जाबाय मोजां मोननाय, अनलायनाय आरो निमाहा होलायनाय आरो गोरोबलायनाय। बे बोसोनफोरखौल' जोङो दिनै गोथार बाइबेल मोनसे, नाथाय जोङो रावखौबो धोरोम सोलायनो फैयाखै। रघुबीरा होनबाय, नों बाइबेल फरायबाय, नाथाय बिनि उनाव मा दं, बेनि ओंथिया मा, बेखौथ' नोङो मिथिया। बे समावनो पन्डित राम सेवकआ दैदेनगिरिखौ बुंबाय, रघुबीर सिंह जी, रघुबीर, आंबो बे बाइबेलखौ फरायदों। बेयाव बिदि जेबो उल्था गैया। बेयाव जास्ट अनलायनायल'सो दङ। दैदेनगिरिया गावनो गथ'खौ नुनानै बुंबाय, नों आंनि फिसाज्ला जानानैबो आंजों लोगोआव थायाखै। अब्ला बिबेकआ गुरै जाना बुंबाय, आं नोंनि उल्था नङा आफा, नाथाय आङो थगायनायजों आं थानो हाया। बे नांलायनाया धोरोमनि नङा, बियो जिउनि थाखायसो। अब्ला सिमा मादैयाबो बुङो, दैदेनगिरिया जेब्ला हिन्जावफोराबो मिनि खुसि थायो, गथ'फ्राबो सैथोखौबो मोजां मोनो आरो नंगौ लामाजों थाबायो आरो मानसिफोरनि गोसो मैखुनाव नांलायनाय गैलिया, बयनिबो गोसोआव गुरै गोसो जाबाय। अब्ला नों बेखौ बन्द' खालामनो सानदों नामा? सासे बोरायाबो बुंबाय, जुदि बाइबेलनिफ्राय मानसिफोरखौ मोजां मोननाय, अनलायनाय जुदि नुनो मोनोब्ला बेखौ मानो नों बन्द' खालामनो सानदों? जोंथ' बेखौबो बन्द' खालामनो एबा खालामनो हायाखिसै। अब्ला जों माब्रै बेबायदि खोमानो हागोन? रघुबीर सिंहआ बुंबाय, जुदि बियो गोसो सोलायहोदोंब्ला आंनोबो एसे सम हो, गोसो सोलायहोदो। सभायाबो जोब्बाय। बे गामियाव मोनसे जारिमिननि जाथाय, जेराव मानसिफ्रा खर' गंनानै थाबायनो बेयो जे सर' दङमोन। रावजोंबो मोखां नायलायामोन। बिसोरो लामायाव एबा गामियाव एबा न'आव खर' गंनानैसो बिसोर थाबायोमोन। दायो बिसोरो खर' सिद्दा खालामनानै थाबायो आरो गावजों गाव अनलायनायजों गोजोननाय लालायो। बे गामिया जेराव सिगां बाइबेलखौ गारदोंमोन, दायो बे गामियाव बाइबेलनि बोसोनल' जों खोनानो मोनो। स्कुलनि खामसालिफोरावबो बाइबेल फरायनाय खोनानो जों मोनसै आरो बेबायदिनो गथ'फ्राबो बाइबेल खोनासंनो जमा जानायखौ नुनो मोनसै। पन्डित राम सेवकआबो दायो गामियाव बोसोन होनानै बे प्रसारक बायदि जाबाय। बे बुङो, आं जिबनाव एफा शास्त्र फरायबोबाय, नाथाय बाइबेल फरायनाय गिबि समाव गोबां जिउआव सान्थि मोनदोंमोन। बै समाव आं मालाबाबो गोबां शास्त्र फरायनानै सैथो आरो नंगौजों थाबायाखैमोन आरो आं सान्थि मोनाखैमोन। नाथाय जेब्ला आङो मोनथिदोंमोन गासैबो जिउआव सोलायहोनाय सान्थिखौ लाबोनाया बे बाइबेलासो। दैदेनगिरि रघुबीर सिंहआ जाय उल्था होनग्रामोन, दायो बियो सभायाव सिगाङावनो जिरायग्रा जाबाय। सानसे बियो अर्जुनखौ बुङो, बे बाइबेलखौ आंनो सावदोंमोन
नाथाय दिनै बे बाइबेलनि बोसोनफोरानो दिनै आंनि गोसो सिंनि अरखौ खोमोरदोङो। आंबो मोनसे बाइबेल दोननो हागोन ना? अर्जुना बियो मिनिनानै मोनसे बाइबेल हरबाय आरो सावनाय बाइबेलखौबो दिन्थिबाय। बेनोमोन बाइबेला, जाय अराव खामदोंमोन नाथाय खबारल'। नाथाय बिनि सिङा दिनैसिम बोसोना खामाखैमोन। आरो बे गोथाङा जेरै दं दाबो बिदिनो दं। गामिनि हिन्जाव गथ'फोर गासिबो बाइबेलनि बोसोनजों लोगोसे ज' जाजोब्बाय। बेयाव जेबो ब्रा ब्रा गैयामोन, जेबो धोरोमखौ सोलायहैनाय गैयामोन। बबेखानि सैथोखौ गासैनि थाखाय नांगौमोन। गोजोन्थों।